नै लोगोफोर आंहा दिनै बान्दोआव थांनो ओंखारलायबाय आरोना मायुनि साइकेल फिसा लानानै ओमफ्राय दिनै बान्दोआबो जोबथा आरोना दिनैनिफ्राय थांनो नांला दिनै जोबसिगोन ओंखायनोथ' दिनै जल्दिनो थांनाय थिनदो आरोना माने खामानिया माङाय आगबारिनि थाखाय ओंखायनोथ' आरो मानसिफोरा मोनहैजोब्बायबो जानो हागौ दायो आं सफैबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय बिथिं मानसिफोरा अन्थाइफोरखौ मिलायगासिनो बालि अन्थाइफोरखौ ओमफ्राय सानैसोआ ओइथिं दोङो आरोना सिगांथिं औवा दानबाय थादो माने बक्सिं होनो थाखाय बेनिफ्राय सानैसोआ आरो साहा बनायनो थाखाय रेडि खालामदों आरोना बिथिं सखा बनायबाय थादो ओमफ्राय बिथिं बुट लाबोदो आरोना दिनै जाहाथे जागोन नालाय आरो लास्टनि थाखाय बिथिं बनबो दानबाय थादो बिथिं आरो दिनै खलाबो होनांगोन दैयाव मानोना दिनै जोबथा नालाय दायो बिथिं आरो टेलारसो लाबोदो आरोना हाखौ लाबोबाय थादो दायो आंबो दसे मावफाबाय आरोना मावनायालाय मावखायो ओमफ्राय केमेरा हमनाय मानसि गैयिखाय आं गावखौ खिथिनो हाया आरो खामानि मावनाय ओंखायनोथ' दायो आदा सासेया हमना होफाबाय आरोना ओंखायनो दायो मानसिफोरा खामानिया बारा गैयिखाय गासैबो नायबाय थादो आरोना बांसिनानो माने खामानिया जोब्बायनो हमनो हायो बेखिनियानोसैनो दायो हेंगारबो दंबाय आरो नायनो हागोन जोंनो दुंबाय बेखौ मानोना जोब्बाय नालाय बेनिखायनो दुंबाय आरोना ओमफ्राय बिथिं साइडथिंबो दुंगासिनो नायनो हागोन बेथिं हा सफ्रा रोगाबाय थादों आरोना मानसिफ्रा बेथिं नारगोन दे जम नाङा दे आदा इथिं जागोन दे इथिंनिफ्राय जागोन दे दा दुगैखानांगोन एबारसो जागाव गोलैदोलै दा ओइ नारनांगोन दे बेखानो साइड दांना हो थिखांना हो दायो माने आरो टेलारसो फायफिनदोंमोन आरोना ओंखायनोथ' इथिं हेंगारफोरखौ खुलिनो नांबाय ओमफ्राय मानसिफ्रा ज' जाजोब्बाय आरोना बेनो